जतन खुलुमबाय था जतन खुलुमबाय था जे जों दिनै और कैसा प्रेस मीट खाइमान उनखा और खूब गुरुत्वपूर्ण कैसा प्रेस मीट जों फाइनाय 7 तारिख जुलाई समयनि दिनो आगरतला कैसे रैली खाइना थांतंगो और रैली टोटली नन पॉलिटिकल एवं नन रिलीजियस रैली उनाय और रैली वो चिनी हा बुबागिरा महाराजा प्रदीप किशोर बर्मा बतंनाय बहारा कगनारिनाय तै ब हिमनाय समय रैली वो एकाय जों सारा त्रिपुरानि विभिन्न कर्नारनि सिविल सोसाइटी एनजीओस न खबै गोबां मा ससियेल वर्कारक आदिनो फायनाय हाजार हाजार फायनाय आगरतलाव एकाय जों अबनो साननानै नायो जे मिनिस्ट्री अफ होम एफेयार्स नि बुखातै 19 मे 2025 साल मारिबो जे नोटिफिकेशन कारी जाखा एवं और बांग्लादेश नि म्यांमार नि जरा फायनाय जिना इंडिया वा हाबै दं फायनाय बा त्रिपुरा हाबै दं फायनाय बरगनो नायतुबो तिख्लाय बंने हाव किफ्लिनानि पक्तंगो किन्तु त्रिपुरा सरकार 30 दिन टाइम बाइंडिंग बिसिंगो खाजाक फनो और कोन मुसा खाइजागलिया किन्तु जों नुखा गुजरात खलाइजाखा महाराष्ट्र खलाइजाखा हरियाणा खलाइजाखा दिल्ली खलाइजाखा एवं उत्तर पूर्वांचल आसाम खलाइजाखा एवं को किछुदिन आगे तमिलनाडु स्पेशल टास्क फोर्स खलाइजाकमानि पक्तंगो जों मानखा का ताबु चिनि पक्तंखा जों गभर्नमेन्ट सानने नायो दाक्ति दाक्ति खाइ ओ जे टाइम लाइट खामानि परेबो मन खाइमानो अम निर्देशन अब तंगो जे नोटिफिकेशन सिजा तंगो म खलाइमानो किन्तु गभर्नमेन्ट अमन कोनो खलाइया का अपने बागेना आं साननानै नायो जे गभर्नमेन्ट मन खलाइथुन जों जतन तुइनो अ मुभमेन्ट जेतो नेशनल इश्यू अपने बागेन जों राजनीतिक कालानो तुब्लिया जत दफानि जत अंशनि बरनो तुइ जों मुभमेन्ट खलाइनानै जों नायता के खाखलायो आदिनो सारा त्रिपुरानि जत जागानि जारा विभिन्न सिविल सोसाइटी तंनाय एनजीओस खाइ तंनाय बा जारा राजनीतिक गदाल जायगा बरगो आदिनो फाइदि एवं चिन हाबुबा गरा बा आदिनो राजनीतिक अजामा हिसाबै फाइगला बा हाबुबा गरा हिसाबै फाइ आदिनो और फाइ मालाय फाइनाया जोंबाय बाक्सा रेलवे नखरनायता एका आबनि बागैना आं खाटुंगो जे बुबागनो ब्लेके हामबाय मारो तामनैके बचिनि प्रत्येकटा चिनि दफानि मुभमेन्ट बचिनो लगिरि तंगो बिनि ब्लेसिंग तंगो आबनि बागै जों ब्लेके न तंथगो आं नंनि मीडिया दै आं मन कयनाय सारा त्रिपुरा लोकरनो नरक फाइदि फरेन हिसाब बायदि चिनि हानो बांग्लादेश नि बरर फायै सेगि तंफायमानि चिनि हा मानथायनो सेगि तंफायमानि अमनो जों फिरगिनानानि बागै जा जा सरकारि जे निर्देशन तंगनो अमनो फुलफिल खालायै बरनो नायतुगै तिख्लाय रखनानि अबनो बागैनो जों बनाय दाबो चिनि नंनि गोसखाङो चिनि बरमगना महानन्द देव बर्मा क थाइसा थाइनि सान itu boleh itu benar prosesnya coba खुलुमखा आं पिनाकी देव बर्मा त्रिपुरा हास्तिनि जतलुकुरावनो स्वर्णकमल ज्वेलर्स नि बखाक्तै रथ यात्रा नि खाका हामताय खुलुमु याफारु स्वर्णकमल ज्वेलर्स नंनि बागै तुबै फाइका स्वर्ण वर्ष अफर अ अफर चेंगरि जागनाय 23 जून नि सिमी 12 जुलाई जरा ताइ बतंग नंनि बाय कक्तमा काहाम आबं खा नर कचाम रांचागनो सेलाइबो कताल हरमार्क गोनां रांचागनि मानि तलांनानि शेप बतंग अवश्यमिया कतर खलाई डायमंड नि नेकलेस एग्जिबिशन बो चेंगि जाग लेबां रमै मसालानाय फाइदि जादो सम ओ बायकोतो ओ बाजिको ओ बायकोतो ओ बाजिको लेबां रमै मसालानाय फाइदि जादो सम गोल्ड नि मेकिंग चार्जेस रके तंगनाय 25% ऑफ ते डायमंड नि मेकिंग चार्जेस रके तंगनाय 100% ऑफ आमसमिया को मेगा लाकी ड्रॉ तंगनाय दुइटा स्कूटी ते लाकी ड्रॉ तंगनाय 11टा होम अप्लायंस ते नेरो पाइप रूम नो सकानबो जतनरो लामसगो स्वर्णकमल फाइना बागे ताई चिनि स्वर्णकमल शोरूम शालब्रुम न खुलुक जाता हामबाय